आंसानि मुजुङो चिनि ताखुम पर अत्याचार मानि चिनि तिप्रासानो पर अत्याचार मानि जों आसुगै दंला तिप्रासाराव आसुगै दंला सिक्लाराव आसुगै दंला चिनि DWR आसुगै दंला सभा खालायनाय सभानि बिसिंथाय चिनि साक्सेस खालायनाय खाजोनता हटेलफोराव आमोना सानि मुजुङो दिनै जों मनातनि सिमिया बिनि जे एसेनि जुदि इमिडिएटलि जुदि सासपेन्ड खालाया ताइले जों डिएम अफिसाव तेसा तालार फैनाय खाजोनता हटेलफोराव खाजोनता हटेलफोराव तालार फैनाय तामानि बागै नों एग्रिकालचार डिपार्टमेन्ट नोटिस सारा कुनु नोटिस सारा बाहायखे नों जेरै मनातनि आरो थाङै राबार दंफां दानिफाय बर'नि हिम्मत मानखा नों त्रिपुरा सरकार बाहायखे हिम्मत होखा अबनि जवाब जों सानो हायजे अबनि जवाब होया आंखाय दिनै त्रिपुरा सानि सिक्लारावनि हजलाय जोंनाय बिरुनिया डिएम अफिसनि सिनि जोंनाय दिनै चिनि सेक्रेटारि अफिस जरासिम सहैनाय हिमै थांनाय ना गांखाय যদি চিনি এসেনো সাসপেন্ড যদি খাইয়াंखाय খাজोनता हटेलफोराव अबनि सानि मुजुङो चिनि हिस्टोरिकेल जेरकम दंमानि चिनि तिप्रासानि उपर जेरकम अत्याचार खालायमानि ताबो खालाय दङ महाराजानि उपर पर्यन्त अत्याचार खालाय दङ जे जागो 184 जन राजा दन्नमानिक तिप्रासरी मन्दिर ताङै थांनानै अ जागा पर्यन्त इनभाइट खालायजाया राज परिबारना एकजनबो इनभाइट खालायजाया ताङै जों कुइसन खायो राज्य सरकार যদি জবাব রে আंखाय बुसकाङो तेबो जवाब खतर खालायनाय तिप्रासानि बागै जों थैनाय नांखाय आंबो थैनाय नरबाय बाक्सा खायसे जों जत पाल खायै थैनायनि बागै राजि दङ तफनो चिनि त्रिपुरा राज्यनि 1 इन्चि हा याकारे रगला जों याकारे रगला अबना सरखारनि मुजुङो तिप्रासा एगंनि नांनाय तिप्रासा थानसांनि नांनाय दिनियो सानि मुजुङो तिप्रासानि बिसिंतिनो तिप्रासानि जे मानथा अधिकार जों रयमाननाय अबनि बागै नरंनि थानि रिक्वेस्ट जों जत पाल खायै बुबाग्रानि लगे दंनाय थामसा दंखा अधिकार माननाय खाजोनता हटेलफोराव अबनि सानि मुजुङो जतन हामबाय जों बुबाग्रा आयोग लक्ष्य होनै चिनि गायनाय बुबाग्रा आयोग लक्ष्य बुबाग्रा आयोग लक्ष्य बुबाग्रा आयोग लक्ष्य बुबाग्रा आयोग लक्ष्य मनातन त्रिपुरानि जे कम्पिटिशन दाखि मारे नाय एसेनो दाखि सस्पेंशन ना खायनाय एसेनो दाखि सस्पेंशन ना खायनाय कायाके बुसकाङो जबा कथा चलिनाय बुसकाङो जबा कथा चलिनाय बुबाग्रा आयोग लक्ष्य बुबाग्रा आयोग लक्ष्य बुबाग्रा आयोग लक्ष्य जतन हामबाय जतन खुलुमबाय का हामबाय বন্ধুগণ ওয়াইটিএফ এর ডাকে আজকে যে গণডেপুটেশন এবং সভা সেই সভার কাজ এখানে সমাপ্তি ঘোষণা করা হলো ধন্যবাদ সবাইকে সবাই আওয়াজ করুন ওয়াইটিএফ লং লিভ ওয়াইটিএফ লং লিভ নিতামাতা লং লিভ বাকরা লং লিভ ওয়াইটিএফ লং লিভ নিতামাতা লং লিভ ওয়াইটিএফ লং লিভ তীব্রমতা লং লিভ তীব্রমতা লং লিভ ওয়াইটিএফ লং লিভ DWF long live Bubakara long live DCF long live Bubakara যত না হামবাই এই গৌতম মাইক লিয়ে যা